बिलिभार्स इस्टार्न चार्चनि 23थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो लाहार फाहार। नोंथाङा उन्दुनायनिफ्राय सिखारनायनि सम फैबाय, मानोना बासायजानाया जोंनि सिगांनिख्रुइ खाथिसिनाव दङ। जेब्ला जों सिगां फोथायदोंमोन, हरा जोबोद गोजान जाबाय, साना खाथियाव फैबाय। बेनिखायनो फै जों खोमसिनि हाबाफोरखौ खोमोर आरो सोरांनि खसाब गाननि। फै जों साननि बादि मोजाङै थाबायनि, गाज्रि आखु आरो जौ लोंनायाव नङा, आथोनारि गाज्रि आखु आरो देहायारि आखुआव नङा, नाथाय इसोर जिसु ख्रिस्टखौ गान। बे आयदाखौ लानानै चिरां जिल्ला हाथिसार गोजोनपुरी गामिनि एसटी जन बिलिभार्स इस्टार्न गिर्जानि लांगोनायाव मिरु एसटी जन बिलिभार्स इस्टार्न चार्च बानजायनायाव 26, 27 आरो 28 जानुवारि 2024 अक्ट'आव सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो लाहार फाहार जाबाय। जोंनि बे टाइम्स बड'लेण्ड चेनेलखौबो हामजानाय बावहरनाय जाबाय, दिनैसिम फैनानै खबर लाफिननो थाखाय। जोंनिया 26, 27, 28 जोंनि बे फारिलाइ लादों आरोना। बे सानथामनि हाबाफारि लानानै जों बेखौ खुंनाय जादों। ओंखायनो बे सानथामाव माने जेसेबां हायो जों माने फोरोंनो नाजादों इसोरनि बोसोनफोरनिफ्राय, आरो खोनासंग्राफोरा सोलोंग्राफोरा अनेक सोलोंगोन होनना जों आसा लाखिदों। दा बर्थमान बेबायदिनो किसुमान माने आयजनफोरा सोलिगासिनो दं। जोंहा दा नैबे साइनासालि लुनाय आरो लोगोसे आलासिफोर फैबा थानाय जानाय लोंनाय बेबायदि किसुमान फिजिकेल एरेन्जमेन्टफोरा सोलिगासिनो दङ। जिखिनि नुबाय एसेबांखिनि माने जागासिनो दं आरो। बेनोसै दा नै माने मेन पेन्डेला माने अलमस्ट 90% जोबस्रांबाय, आरो जोंहाय जोंनि डेलिगेट्सफोर थाग्रा आगदा आगसि लुनाय दं। बेफोरबो माने जानो हमदों। बोधय दिनैसिम जाहैनांगौ आसा लाखिदों। बेबायदिनो जोंहा हांख्रायना लाबोजानाय आलासि दङ दिल्ली आरो डायसिसनि जोंहा बिशप फैगोन, आरो तिनिसुकिया जोंनि डायसिसनिबो बेबायदिनो दैदेनगिरि फैगोन। बिसोरखौ जों आलासि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिसोरो गाबोनहालागै सफैजोबगोन, आरो एसेनोसै। जों माने जेला जोंहा बे जथुमनाय जादोंमोन, माने बे कनभेनसन खुङैनि आगोल बे जथुमनाय समावनो जों खावलाय हरखानाय जाबाय, जनाय हरखानाय जाबाय, बिसोर माला सफैनांगौ माबोरै फैनांगौ जों गासैबो माने रोखा रोखा जनाय हरखाजोब्बाय। थिग बेबादि जनाय हरनाय बायदिनो बिसोरो गाबोनहालागै माने सफैजोबनायनि जों आसा लाखिदों आरो। टिमा एसे गोलावमोन एक्सुवेलि। ना टिमा लानाय जादों माने रमान्स चैप्टार 13 भार्स 11 निफ्राय भार्स 14 सिम लानाय जादों। बेयाव बुंनाय बायदि आं इंलिशआव बुंनोसै। दा आवर हेज काम फर इउ टु वाक फ्रम स्लिप, फर सेलवेशन इज नियर टु आस नाउ देन व्हेन वी फार्स्ट बिलिभ। The night is far gone, the day is at hand. So then let us cast off the work of darkness and put on the armor of light. Let us walk properly as in the daytime, not in the orgies and drunkenness, not in sexual immorality and sensuality, but put on the Lord Jesus Christ. बे सुंद'यै माने बुंनाय जाबाय आरो। दा बेवहाय बुंनाय बायदि जोंना बासायजानाय समा दानो, जों लोरबां जानानै थानाय सम गैला। जोंना फोथायनायाव नांथाबनानै थानाय आरो बुहुमनि बे रखम बिभिन्न रोखोमनि गाज्रि लामाफोरखौ नागारनानै दिनै मोजां लामाजों फैनानै जों इसोरजों नांजाबनाय सम फैबाय, आरो दा बेनो बासायजानायनि सम, बेनो जोंनि माने मेन थिमा आरो। बेसेबांसिम सोलोंनानै थांगोन होननानै आसा खालामो? जों फोथायो आरो जों आसा लाखिदों जायफोरा बेयाव फैनानै बाहागो लाफैगोन, निस्सय बिसोरनि गोसोफोरा सोलायगोन आरो परिबर्तन जागोन, फोथायनायाव दावगागोन जौगागोन होननानै, आरो बेखौनो जों आसा लाखिदों आरो बेखौनो लाना जों आर'ज खालामगासिनो दं। बिसेसकरि जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्ट दंखायो, चिरां डिस्ट्रिक्ट, आरो ओजोंहाय बाक्सानिफ्रायबो फैनो हागौ, सनितपुरनिफ्राय फैनो हागौ। बेबादि मोनब्रै मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय जागोन आरो।